हेल' फ्रेन्ड आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। भिडिअआ जाहैबाय नै दा सोरांसि बेलागुर सावनो नागिरदों आरो मागोनि संक्रान्ति। ओमफ्राय दा थांसै बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। बेलागुर सावबाय, बेलागुरा बारा खामाखै, बै मोनसे खामखांबाय, मोनसेखौ सावखांबाय नै। ओमफ्राय नैबे मोनसे गिसिमोन ना, अखा हानानै सिनानै खामनो रोङाखै, दासो खामबाय। माबा दहायनो सावदोंमोन। बिबार होबाय, ओमफ्राय सिथाव होदों, खालाय सिरा, गय जरा, फाथै जरा, साथि धुप होबाय। खामजोब्बाय। जोंथिं बेलागुरखौ रायजोआव सावा आरो न'आवनो सोरहाबा बानायनानै बिदिनो सावो। बयहाबो बानायजोबा, सोरबा बानायो, सोरबा बानाया। खामजोबासै नै, सानबो ओंखारबाय। अखा हादोंमोन ना, अखा हानायखाय गिसिजोंनो खामनो रोङासै। सायाल' खामबाय, हौवाया खामासै। नै गोजानासो बानायदोंमोन, बैयो खामखांबाय, दहायनो सावनायमोन बेयो। ओमफ्राय नै बेयो सानजानानैसो सावजादों, सान ओंखारनानैसो। ओमफ्राय बै मोनसेया खामखांनाय। खालाय सिरा एवबाय नै। एवखांबाय। बेयाव सबाय गैया होनदा सिङाव। सा लोंसै नै, मागोनि एन्थाब, खालाय सिरा, सिथाव जानोसै, सा लोंसै। फुंनि फुजाबो होदोंमोन, जानोसै। अरबो सायबाय नै। बिबेक, नों सिथाव जाया? सिथाव जाया? नै सिथाव जानोसै जोंहा। नालेंखर लारुआबो जाबाय नै, बानायखांबाय लारुखौबो। बारा बुरजा बानायासै, एसेल' बानायदों। खालाय सिरायाबो जाबाय नै, बयामाव सोनोसै बेखौ एबार। बयामखौबो रेडि लाखाबाय आङो। बयाम गंनै जागोन ना जायाथाय। सिथावाबो बारा बुरजा नङा नै, जानानै सेमबाय। मैया एवदोंमोन ना सिथावखौथ'। नैबे एन्थाब। बयामनै जास्लाबासै, बयामसे एसे जाबाय नै।